बिराद मोजां मोनो जेब्ला सोरबा बुङोना मानो रायलायो गुबुनजों मा आं थोजासे नङा नामा नोंजों रायलायनो थाखाय Hey, I'm not selfish. आं selfish नङा बस आं खालि दा बैसोर मानसिफोरनिफ्राय गोजानाव थासै जायनि नोजोराव आंनि जेबो भेलु गैया ओइ थार मोजां मोनो नोंखौ बिनिखायनोथ' नेनानै दङ नङाबा दानि जुगाव मिथिगौ नामा सासेनिफ्राय सासे रेडि दङ गोसोआव फैदोंमोन सोरबा हाखु दाखुआव दङमोन थांफिनबाय